थांनाय 3 मे खालाराव गवालपारानि दुधनैयाव सानै बर' हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव बिथा खालामनानै 22 आरो 29 जुन सानैनि हाबाफारिजों क'क्राझार सोहोराव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कआव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि जथाय सोमावसारनायखौ दिनै दोनथ'बाय आरो जों सोमावसारनायखौ आबुङै फोजोबाखै बेखौ जों दोनथ'दोंल' जों मिथिगौ जे जास्टिस एबा न्याय मोननाया सम लायो बेनिखायनो जोङो फास्ट ट्रेक कर्टआव गोख्रै खम समनि गेजेरावनो फासि होनांगौ आरो थार बिजिरनायखौ होनांगौ होननानै दाबि खालामदों। गैं रेप इन्सिडेन्ट आरो हिरनमय खाख्लारिखौ बारबारिक भाबै मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव जि जोङो साननैनि धाराबाहिक जि आन्दलन लादोंमोन जोङो बे सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो जोङो सोमावसारनायखौ आबुङै जोङो उइथ्र' खालामाखै बेखौ जों दोनथ'दोंसो खारन न्याय बिसार जि बिसार प्रक्रिया जि जास्टिस बे जिहेतु माने सिस्टेमेटिकेलि सम लायो बेखायनो जोङो फास्ट ट्रेक कर्टआव गोख्रै खम समनि गेजेराव न्याय होनांगौ फासि होनांगौ बा माने डेथ पेनाल्टि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामो। सोमावसारनायखौ दोनथ'नायनि गुबै जाहोना जाबाय दहाय फुंबिलि समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै आसामनि मन्त्रि नथ'ब बरुवाया दुधनैनि गवालपारायाव थांनानै जिउ गोमानाय हिरनमय खाख्लारि आरो जिनाहारिनि बोलि जानांनाय नखराव खौरां लाहैगोन आरो गुबुन गुबुन हारिनि आफादफोरनि जथाय सोमावसारनायनि दाबिफोरखौ सरकारा गोख्रों राहा लानानै मावलांगोन होननानै फोथायनाय लाबोदों आरो गले गले जोंजों सावरायलायनायनि गेजेरजों सरकारनिसिम फोथायनायखौ लाबोदों। दोनथ'नायनि गुबै जाहोना जाबाय दहाय फुंनि समनिफ्रायनो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि डाइरेक्सन निर्देश बायदियै आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना जोंजों टेलिफनिक कनभारसेसन 3 टाइम्स खोलोबथाम लेभेलनि डिसकासनजों जों बिथांमोना रायज्लायहरदों आरो बे बेलायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गासै बे आन्दलन न्याय बेबस्था सरकारनि एक्सननि सायाव बिथाङाबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ। सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। सोमावसारागौमानि सरकारा दुधनैयाव जानाय जाथायखौ सिरियास लायाखैमोन नाथाय दिनै बिथांमोना सिरियास लानानै हिरनमय खाख्लारिनि नखराव थांनानै जोंनि दाबिखौ गनायना लानायनि गेजेरजों मावफुंनायनि फोथायनाय होदों। बेनिखायनो जों सोमावसारनायखौ दोनथ'बाय नाथाय जुदि जों थि समाव थार बिजिरनायखौ मोनाब्ला आरो दायनिगिरिफ्रा जुदि बोरैबाफोर आयेननि हेफाजाबजों गनायथि लामा लायोब्ला बेनि हेंथा जों सोमावसारगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। बेनि अनगायैबो दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि जि मोनसे जथाय सोमावसारनाय दुधनै गैं रेप इन्सिडेन्ट आरो हिरनमय खाख्लारिखौ बारबारिक भाबै मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव जि जोङो साननैनि धाराबाहिक जि आन्दलन लादोंमोन जोङो बे सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो जोङो सोमावसारनायखौ आबुङै जोङो उइथ्र' खालामाखै बेखौ जों दोनथ'दोंसो खारन न्याय बिसार जि बिसार प्रक्रिया जि जास्टिस बे जिहेतु माने सिस्टेमेटिकेलि सम लायो बेखायनो जोङो फास्ट ट्रेक कर्टआव गोख्रै खम समनि गेजेराव न्याय होनांगौ फासि होनांगौ बा माने डेथ पेनाल्टि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दा दोनथ'नायनि गुबै जाहोना जाबाय दहाय फुंनि समनिफ्रायनो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि डाइरेक्सन निर्देश बायदियै आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना जोंजों टेलिफनिक कनभारसेसन 3 टाइम्स खोलोबथाम लेभेलनि डिसकासनजों जों बिथांमोना रायज्लायहरदों आरो बे बेलायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गासै बे आन्दलन न्याय बेबस्था सरकारनि एक्सननि सायाव बिथाङाबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ सावरायबाय थादों आरो आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङाबो दाख्लै बिथाङा माने बिनि सायाव खोथा बुंदों आरो नैबे सरकारनि इनिशिएटिभ एक्सननि सायाव बिथाङाबो गिबि मन्त्रिखौ प्रेसार होदों। दा बेखायनो बे गासैनिबो इनिशिएटिभआव दिनै बे समाव
आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दुधनৈ फारसे थांगासिनो दङ। दसे समनि गेजेरावनो बिथाङा दुधनैयाव बालापारा गामि हिरनमय खाख्लारि जाय दुखुथिया जोंनि हिरनमय खाख्लारिया अन्याय इनाय भाबै बुथारजादोंमोन बे दुखुथिया न'खराव बिथाङा सहैनानै दुधनैनि मिडियाफोरनि गेजेराव एबसु आरो गासै बर' माहारियारि आफाद गौथुम गुबुन गुबुन हारिनि गौथुमफोरनि जथाय जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि जिफोर दाबिमोन फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय कम्पेनसेसन होनाय दायनिगिरिया जाहाथे स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिम पानिशमेन्ट मोनो माने डेथ पेनाल्टि मोनो जि दाबि दङ बे दाबिखौ सरकारा कारजकरि खालामनानै एक्सन लानानै मावलांनो होननानै बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों बिथाङा आश्वस्त खालामदों आरो जोंहा बिथांनि बेबायदि खेबनै खेबथाम बारे बारे जोंजों कनभारसेसन बा सावरायनायनि उनाव जोङो सरकारनिसिम फोथायनाय लाखिदों बिथांमोननि इनिसियेटिभखौ जोङो बिसास खालामदों वेलकाम खालामदों सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों सोमावसारनायगौ मानि बिथांमोना दुधनৈ इन्सिडेन्टखौ गुरुत्वखौनो लायाखैमोन माजबाद काण्ड ढेकियाजुलि काण्ड गुबुन गुबुन काण्डनि सायाव बिथांमोना बेस्थ सुनिल गगৈ काण्ड किन्तु दुधनৈ काण्डखौ बिथांमोना सिरियास लायाखैमोन दिनै बिथांमोना सिरियासलि लानानै बिनि थाखाय फिजिकेलि दुधनैयाव थांनानै आफादफोरजों गौथुमफोरजों रायलायनाय आरो हिरनमय खाख्लारिनि न'खराव थांनानै जोंनि दाबिखौ गनायना लानायनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय बिथाङा प्रतिश्रुति होदों दा बेखायनो जोङो सोमावसारनायखौ दोनथ'बाय सोमावसारनाया उननि समाव जिकुनु पर्यायाव जाफिननो हायो जुदि जोङो राइट टाइमाव जास्टिस मोनाब्ला आरो दायनिगिरिफोरा जुदि बोरैबा आयेननि माने बेबस्था लानानै जुदि बिथांमोना गनायनि लामा लायोबा बिनि बिरुद्धै जोङो सोमावसारगोन जोंनो जास्टिस नांगौ आरो जोंनि सोमावसारबाय थानाय समावनो मैयानिफ्राय जोङो दिनैसिम लागातार साननै सोमावसारबाय मैया हराव माने दिनै थांनाय मोनायाव हिरनमय खाख्लारिखौ बुथारग्रा आरोबाव सासे दायनिगिरि सानै दायनिगिरिया खारखोमानानै दङमोन सासे दायनिगिरिखौ मैया एरेस्ट खालामदों आरो गुबुन सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामगोन होननानै पुलिस प्रसासना खोथा होदों दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया फिथाइ थायदों बे ओरैनो दैयाव थाङाखै आरो सोमावसारनायनि फिथाइनि गेजेरजों जोङो न्याय मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ गोजोन्थों एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।